Hello लोगोफोर नोंथांमोना माबोरै दङ ओमफ्राय भिडिअ फैबा ओरैबायदि बेलेग जाफैयो माने रावा स' लोगोफोर मा होनोमोनलाय माने कि भिडिअ लानायनि जेबो माबा गैया आरोना होमबाबो आं दिनै जा भिडिअ लानो लुगैदों ओमफ्राय माखासे आंनि मा होनोमोनलाय सिगांथ' आङो भिडिअ होबाय थायोमोन ना ओमफ्राय सोरबा सानसिगोन आंखौ मानो भिडिअ होला मानो भिडिअ ओंखारला भिडिअ आं जेब्लायबो ओंखारनो हायो खिन्थु आंसो बायो अलसिया आरोना स' आं दिनै बेखौनो सानबाय ओमफ्राय दिनै भिडिअ लानोसै होननानै मानि थाखाय भिडिअ लागोन मानि थाखाय भिडिअ जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो जानला मोनला भिडिअ जागोन दिनै थामनिलावनो जानला मोनलासो होननानै लिरनो ओमफ्राय नै गावनि भिडिअबा ओरैबायदि थायो आङो आबमनिया आंनियावबा आं लानो गोसो गैया आं थाया होनलाय नै थाखुमालायनो हेलौ लोगोफोर ओमफ्राय भिडिअआथ' बिराद मोजां नुगासिनो सोनद्रि आं देलायाखै होनबावो ओमफ्राय दे आंनिहा लाखाया आंखौबा गावनिहा बिराद लायो आयै बबेयावहाय सोरगोआव दंना नोरगोआव दं मोनलायलायोहाय जाबाय जोंनि बर'नि obviously पपुलार जाबाय ओमफ्राय दा बिउटिफुल ओमफ्राय रियेलावसो साबसिन गाइसमोन एलबामनिफ्राय रियेलावहाय बिथाङा साबसिन नङाहाय बेखौ भिडिअआवहाय डार्क नुदों माने बेना भिडिअनि माबायानो बिदिनो बानायखादों खिन्थु आंनि मथे आरो माने बे रियेलाव साबसिन आरो थारमाने ओमफ्रायो आंनि भिडिअ माने नाइटआवसो शुट लादों नालाय ओमफ्राय एसे जादों नामा आं जेबो मिथिला फार्स्ट टाइम नालाय एथ'ग्राब माबा आइडियाबो गैया आंहा ओमफ्राय स' आङो दायो एसे आइडिया मोनलांसिगोन आरो जे खामानिखौ मावलांबाय थाबासो आइडिया मोनलाङो बा माबा जालाङो नालाय नायसै रोंलाङो ओमफ्राय र' मा होननो नागिरदोंमोनथाय बावलायलांबाय आङो बे गोबावनि उनाव भिडिअ लादों नालाय आखाइ सागलायबाय ओमफ्राय ओरैहाय आरो ड्राइभबो खालामदोंना ओमफ्राय लामायावबो नाहरनांगौ जायो हनै मानि थाखाय माबा क'क्राझार थांनो नागिरदों माने नोंथांमोनथ' आं सिगाङावहाय जे बे माइक्र' ब्लिडिं खालामनायखौ आङो होबाय थायोमोन ना भिडिअ ओमफ्राय आंनि खालामदोंमोन नालाय आंनिया बोसोरनैयानो जाबाय खोमा ओमफ्राय आङो माने बिदि एसे खेंखायखायखौ माने एसे स्ट्रेट खालामफैनो नागिरदों आरो सानैबो नैबे आब'आबो मानो होनबा आयै र' जायाखै आं लागोन र' मानो होनबा माने दाथ' स्ट्रेटआसो माने मोजां नुयो माने कि स्ट्रेट लानो सानखादोंमोन सिगांबाय एफाबां आइडिया मोनाखै आरो फार्स्ट टाइमाव जेब्लानाखि आइडिया मोना उनावसो आइडिया मोनलाङो बेखायनो माने फार्स्ट टाइमाव भुल मिस्टेक जायो ओमफ्राय उनावसो माने आइडिया मोनलां माने लास्टाव बुजिहैयो आरोना स' बेखायनो माने सोलायनो सानदों आंनि मैसुफोरखौ जानला मोनला जा फिकसो बुंबावबाय ओमफ्राय भिडिअआवबो ओमफ्राय स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय आंना मिउजिकबो गैला जेबो गैला मबाइलाव मा होनोमोनलाय गोबावथारसै नालाय माबाया बिदि खालामो कमप्लिटआबो नङा सोर लोगोफोर आं नोंथांमोनजों बिराद ओंखारनो लुबैखादोंमोन भिडिअआव ओमफ्राय नोंथांमोनाथ' आंनि एलबामखौ नायबाय जानो हागौ ना सोरबा नायाखै सोरबा नुवाखै मानो होनबा आं बे आंनि चेनेलाव आंनि इउटुब चेनेलाव आङो खिन्थाग्रोनायबो जायाखै ओमफ्राय लासै खिन्थालांगोन होननानै सानदोंमोन आं ओमफ्राय दाथ' आपल'ड जाबाय मा जाबाय नोंथांमोना नागिरना नायाखै लिंकआव थुनानै नायहैया जाबाय पि बरगयारि प्रडाक्सन आंनि चेनेलनि माबाया एलबामनि नामा स' नोंथांमोना नायहैनो हासिगोन जानला मोनला रायलायखाबाय ओरैबायदि थांगासिनो नै वाव लामायाबो क'क्राझार लामायाबो बिराद मोजां जाबाय र'हाय कपिराइट जागोन आब' आंनाव what a beautiful road what a beautiful road on the way थारमाने नै थांगासिनो लोगोफोर लामायाबो बिराद मोजां जाबाय स्मुथनो गाइसमोन लोगोफोर मा होनोमोनलाय बिदि लामाखौनो देखायबाय थालांसै आं ओमफ्राय मा होनोमोनलाय नै लामाखौनो बिराद मोजां स्मुथ जाबाय जोंनाबो क'क्राझार लामाया आं क'क्राझारखौ ओरैनो नामखौ मोजां मोनो ओमफ्राय आं क'क्राझाराव मानो थानो सुखुआ आं जेबो मिथिया आरो आं क'क्राझारावनो आं हरसेबो थानो हानाय नङा दा बायदियाव ओरैबायदि क'क्राझाराव आं थानो
Jangan nonton mana di video kau boring mana nanga? Aman yes. लोगोफोरनो आबो लिनानि खालामफैबाय आबो लिनानै मोजां नुलायदों सफैबाय आबो लिना बर'नि फाइनालि नै आबो लिना बर'नि पार्लाराव सफैबाय ओमफ्राय आबो लिनाखौ बहुत गोबावसैमोन लोगो मोनियानो आबो जाबायमोन आंबो बेलेग जाबाय दा आबो अनेक सोलायबाय नुबाय थाखायोना ओमफ्राय मोजां दा आबो खबर सबर मोजां बिदिनोसै आबोनाबो बेलेग जाबाय नै पार्लारा ना ओमफ्राय आं नोंथांमोननो जे बुंदोंमोन ना आङो भिडिअखौ जानला मोनला होननानै जानला मोनला नोंहा भिडिअआ ना ओरैबायदि इम्परटेन्ट नै आब' लिनानि पार्लाराव नोंगौ आब' बिराद खस्थ' खालामदों आं आब' बिराद खस्थ' खालामदों बिराद खस्थ' खालामनानैसो जादों एक्चुअली नोंसोरो जा बे लाइनाव बिउटिशियान लाइनाव थांनाया जा गोबाव जाबायना थ' स्किननि एडभान्स लेभेलखौ दा नोंसोर लानांगौ आरोना लानो हायोबा बिराद मोजां मानो होनबा गोदोनि बायदि नर्मेल फेसियेल जायोबा जोंनि लोगोफोर गायनानै फुननानै लाबाय नै औ माने फार्स्टआव गोसोम नुखायोहाय नै लोगोफोर ओमफ्रायो मानि थाखाय फैदोंमोन जानला मोनला भिडिअआ माने आङो आइब्रुखौ माबायदि माने स्ट्रेट खालामनो होमबाबो आंना बांद्राय स्ट्रेट जाजोबोबाबो माने स्ट्रेट फार्स्टनिखौ माबादों आरो स' लोगोफोर फार्स्ट टाइमाव बिदिनो एसे गिदिर नुदों ओमफ्राय सिगां फार्स्ट टाइमावबो जेब्ला आं खालामदोंमोन ना माइक्र'ब्लेडिंखौ ओमफ्राय बे समावबो गिदिर नुखादोंमोन ओमफ्राय दाबो नै फार्स्ट दिनैहाय माने सेटिं खालामनाय जाबाय नालाय ओमफ्राय गिदिरानो नुदों ओमफ्राय दा एडजास्ट जालांगोन आरो उनाव सप्तासेनिफ्राय स्टार्टिं माने एडजास्ट जालांगोन स' लोगोफोर माबायदि नुखो आंनि आइब्रुखौ कमेन्टआव खिन्थाहर आरो खिन्थानो बायोबा गोसोआव साननानै था आरो सिख्लाफोर खिन्थाफैदों आं मानि थाखाय जाहोदों मा खोन्थाफैया भिडिअआ सिख्लाफोर मानो खिथु खोन्थानानै बुंहर गाज्रि नामा jangan dah kerja sana gue sedang bilang nah ini lebar apa sih ini nih kurus kalau saya coba iya mam terus ya music apa kita lihat mana mati itu muslah bukan nggak mis coba ini gue sungguh pada wow kamu apa ya tuh sama kam deh suka sang deh sana nih là hả không là bọn mà cái này là bao nhiêu nhưng chẳng chứ rồi this is that một tàu bóng mà còn bán nó đâu mà đi chiếu xem mà đi biết cái chuyện tôi để cái nam phải chẳng vậy mình sẽ liêu mệt mà vậy à có thể kéo ra hả đâu có cái này xem đi cái bên này